बिसोर रंजा बाजा आरो रुबि बिथांमोनाहाय जाबजीवन लाइफ जेल मोनदों सानै लोगोसे प्रदीप ब्रह्म बिथाङाबो सिगाङावनो बिथांमोनजों आरो एखे केस 33 जननि गोजौनिया दङ बिथांमोना लाइफ जेल मोनगोन डेथ सेन्टेन्स नङा लाइफ जेल मोनगोन अब्ला गासैबो माने खारग'नायनि लाइनावनो गैया अब्ला दिनै मावनांगौ खामानियाथ' जोंहा दङना जों दिनै नोंजों आंजों आं नोंखौ बुंलायबाय थानायनि जेबो जाया जोंहा जिथु गभर्नमेन्टनि सायावनो गासैबो बरखाया दङ गभर्नमेन्टनि सायावनो गासैबो आसाया दङ दासिमबो सोलिनानै दङ बिथांमोना जोंजों रायज्लायदों रंजादों नाथाय बिथांमोननि फेस आरो बिथांमोननि रायज्लायनायावबो जोङो हमनो हायो बिथांमोना गोसोआव बिराद गिदिर मोनसे दुखुआ दङ गिबियावनो नोंथांमोनखौ हामबाय होनदों नोंथांमोननि सिनायनायनि गेजेरजों आरोबाव आं मोननैसो गोनां खोथाखौ फोरमायनो नागिरदों बेनो जाहैबाय नंगौ मैया गुवाहाटी सेन्ट्रेल जेलावहाय गोबां सेंग्रा सिख्लाजों लोगोसे गोबां गार्जेनफोराहाय जोबथा बिहु मानिनायनि हाबाफारि लाना थांदोंमोन बेयाव बर'ल' नङा गुबुन जाथिफोरबो दङ जेलावथ' गोबां जाथिफोरबो थायो नट अनलि बर' बेवहाय आंखौबो लेंहरनाय हिसाबै आंबो थांबाय आरो आंनि प्रग्रामाहाय जेब्ला आं क'क्राझार जेलाव दंमोन बै समावनो आंखौ सानै बेक्तियाहाय बुंखादोंमोन गान्दा बसुमतारी आरो बुलेट बसुमतारी बिसोर सानैया नोंथांखौ गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव जोबथा बिहुनि बिदायनि समाव लेंहरनो हागौ आरो बेयाव नङाब्लाबो फैबाय थानाय समाव नोंथांखौ स्पेसियेल लोगो हमनायनि खोथाखौ सावरायबाय थानाय जादों आरो लोगो हमनो लुबैदों नोंथाङा अननानै सेन्ट्रेल जेलाव खनसे थांदो होननानै आंखौ बुंखादोंमोन बेबायदिनो आङो मैयानि दिनाव थांबाय रायज्लायबाय लोगो हमबाय गोबां खोथाफोरखौ सावरायज्लायबाय आरो बेफोर खोथाखौनो आं आगोलनिफ्राय बुंबोगासिनो दङ नाथाय जोङो हुम'लसनानि सायाव हुम'लसना माने रायखुमालायनायनि सायाव रायखुमालायनायनि बेबायदि मोनसे परिबेसआ जाबाय थादों नाथाय मावनांगौ खामानिखौ दिनै मावलांनायखौ जों नुनो मोनाखै हयथ' आंहाबो हयथ' आं मावनो हायाखै बे थिग दं दा दिनै जोङो हुम'लसना खालामबायल' थाब्ला जाया जिहेतु बिथांमोननि माबायाहाय केसा बहुत सिरियास आं सर्टकाटाव बुंनो नागिरदों बिथांमोना आंनो फोरमायदों 30निबो बारा जोंनि बे एक्स एनडिबि बिथांमोना फासिनि अर्डार जानो थांगासिनो दङ रिफारेन्सआ जाहैबाय बै अजय बसुमतारी दा बिष्णु डेथ सेन्टेन्स माने बिसोर फासिनि अर्डार आरो सासेया जाहैबाय बिष्णु नार्जारी बिथांमोननि एखे केसजोंनो 30 जननिबो बारा बर' एक्स एनडिबिफ्रा दङ बिथांमोनखौ फासिनि अर्डार होबायब्ला एखे बिथांमोनाबो फासिनि अर्डारखौनो मोनगोन बेसेबां गिथावना बेसेबां सिरियास बिनिखायनो बिथांमोना बुंदों जोंखौ दिनै रायजोआ गभर्नमेन्टआ बासायनो गोसो दंमारो ना गैमारा बिथांमोना मिथिगौ बासायनो जोंखौ गभर्नमेन्टआ गोरलैयैनो हायो बिथांमोना बे खोथाखौ आंनि सिगाङाव बुंखादों आरो अब्ला जुदि बिथांमोना बा 30 जना जुदि फासिनि अर्डार जुदि लानांगौ जायोब्ला मोननांगौ जायोबा आरो मोनथारगोन लाइना बेनोखा बिसोर सानैखौ जुदि होबायब्ला एखे केस एखे धारा बिथांमोना फासिनि अर्डारखौ मोनथारगोन अब्ला बिनिख्रुइ जुटिल समस्याया जोंनि गेजेराव जाबावगोन बिनिखायनो बिथांमोना बुंदों गभर्नमेन्टआ गाबोन समफोरनो जोंखौ सख'नो हायो नाथाय दिनै बिथांमोना जोंखौ मानो सख'आखै जों बुंनो हाया जोंबो मिथिगौ जे गभर्नमेन्टआ जोंखौ सख'नो हायो इस्सा खालामबानो हायो बिथांमोना बे खोथाखौ आंनि सायाव बुंदों आरो बाखि जि कैदिफोर दंबावो बिथांमोनखौ बिसोरो बुंदों जे दाखालिबावै जिथु जोंहा माबा बिसोर रंजा बाजा आरो रुबि बिथांमोनाहाय जाबजीवन लाइफ जेल मोनदों सानै लोगोसे प्रदीप ब्रह्म बिथाङाबो सिगाङावनो बिथांमोनजों आरो एखे केस 33 जननि गोजौनिया दङ बिथांमोना लाइफ जेल मोनगोन डेथ सेन्टेन्स नङा लाइफ जेल मोनगोन अब्ला गासैबो माने खारग'नायनि लाइनावनो गैया अब्ला दिनै मावनांगौ खामानियाथ' जोंहा दङना जों दिनै नोंजों आंजों आं नोंखौ बुंलायबाय थानायनि जेबो जाया जोंहा जिथु गभर्नमेन्टनि सायावनो गासैबो बरखाया दङ गभर्नमेन्टनि सायावनो गासैबो आसाया दङ दासिमबो सोलिनानै दङ बिथांमोना जोंजों रायज्लायदों रंजादों नाथाय बिथांमोननि फेस आरो बिथांमोननि रायज्लायनायावबो जोङो हमनो हायो बिथांमोना गोसोआव बिराद गिदिर मोनसे दुखुआ दङ जोंखौ रायजोआ गोसोखाङा गोसोखाङा आंथ' बुंदों नोंथांमोननि खोथाखौ आं रायजोनो
फोरमायनानैल' हैनो हागोन। नोंथांमोननि दुखुखौ आं रायजोनो फोरमायनानैल' हैनो हागोन। आंहा खालामनो हानाय जेबो पावार गैया। आं रायजोनोल' मिथिहोनो हागोन। आं बिथांमोनखौ बुंदों। अब्ला बिथांमोना आसा खालामदों नोंथांमोननि बुंनायनि गेजेरजों हयथ' खामानिखौ नोंथाङा मावोब्ला जों खुसि जागोन। आरो जों थैयोब्ला जों गासैबो थैजोबगोन। गासैबो जों थैनायखौनो जों लुबैयो। जुदि रायजोआ जोंखौ दिनै मोननो लुबैयाब्ला बे खोथाखौ बिथांमोना दुखुजों फोरमायदों। बेनिखायनो आं रायजोखौ बुंदों आरो जोंनि गभर्नमेन्टखौ बुंदों मावनांगौआ नोंसोरनि दायित्व होननानै आं सानो। गासैखौबो बावगारनानै गासैखौबो दोनथ'नानै बिथांमोनखौ जों लाबोफिननो हायोब्ला बयनिख्रुइ देरसिन गोजोननाय आरो मा दं। बेनोथ' जोंनि देरसिन खामानि मावनांगौ। थाखा फैसा खामानि डेभेलप साख्रि बाख्रि बे उनाव जागोन। जों मानसिनि जिबनखौ जों बासायना लाग्रोनि। बेजोंनो लोगोसे आं बेखौ बुंफानो नागिरदों क'क्राझार जिल्लायाव गोबां सेंग्राफोरा बिसेसकै सेंग्राफोरा ड्राग्स लानानै ड्राग्स फाननानै बेब'हार खालामनानै हमजानानै दङ। बिथांमोनखौ जों लोगो मोनदों। बिथांमोननि दुखु आरो बिथांमोननि जिथु सिन्ता बेवहाय थांनानै जों नुदों। आरो बिथांमोना काउन्सिलिंनि गोबां प्रयजन। बिमा बिफायाथ' बिथांमोनखौ हगारनानै होबाय हायाखैसै। नाथाय सोरबाया बिथांमोनखौ दिनै सहाय खालामनांगोन। बिथांमोना दिनै जेलाव थानानै माबायदि मोनदों बिथांमोननियाव सोंनानै लादों। ना जानो लोंनो सुबिदा मोनो, ना उन्दुनो मोजां मोनो, ना दुगैनो मोजां मोनो, ना गाननो जोमनो मोजां मोनो। नाथाय बेयाव जेबो गैया। जेलाव थानाया बा जोबथेसालियाव थानाया गोरलै नङा। दिनै सोरबाया ड्राग्स लानानै इजियैनो जुदि गोरलैयैनो जुदि लाबाय थायोब्ला नोंथांमोनखौ आं बुंदों नोंथांमोना बे जेलाव थांनाङोब्ला बिनि दुखुखौ मिथिगोन। आरो जुदि खनसे जेलाव थांनानै फैफिननानै आरो जेलाव थांनांगौ जायोबा नोंथांमोननि लाइफआ बारबाद जागोन। आं दिनै नोंथांमोनखौ बुंखादों। सिख्लाफोरबो दङ, सेंग्राफोर दङ। बिथांमोना दिनै ड्राग्स बेयाव सुनानै आखाइफ्रा गोसोम गोसोम जाजोब्बाय। बिथांमोनखौ जोङो नुदों, बुजायदों। बिथांमोना मानिदोंबो। जोङो नाजागोन। जोंनो काउन्सिलिंनि प्रयजन। जोंजों लोगोफोरा जानांगोन, जोंखौ बुजायनांगोन। बे खोथाखौ बिथांमोना बुंदों। बुजायदों नंगौ। नाथाय खनसे नङा खननै नङा सानफ्रोमबो बिथांमोनखौ जों काउन्सिल होनांगौ नङा। बिथांमोननि लाइफआ बारबाद जागोन। मोजां मोजां हेन्डसाम सेंग्राफ्रा क'क्राझार जेलाव दङ। बेनिखायनो खावलायदों रायजो राजा बिथांमोनखौबो जेन गोसो होयो, गोसोखाङो। आरो आं नोंथांमोनखौ खजा खालामदों जायफ्रा दिनै सेंग्राफ्रा ड्राग्स लानानै बाइक सदावगासिनो दङ। नोंथांमोना जेलाव थांनाया गिदिर खोथा नङा। जुदि एक्सिडेन्टलि एनकाउन्टारफोर जानो गोनां जाया बेयाव रावाबो दाय जानाय नङा। बेनिखायनो आं सेंग्राफोरखौ खावलायदों अननानै नोंथांमोना बिनिफ्राय गोजानाव थानायखौ आं लुबैयो। आरो गोबां बुंनो सानाखै आं बेखौनो बुंबाय।